थेवब्लाबो दिनै क'क्राझाराव फैबावदों आरोबाव दैदेनगिरिखौ लोगो लानो फैदों ओमफ्राय जोंनिया दंफायो लोगोसे आंजों मा जायगामोनलाय बे मा जायगामोन दिप्लाय थांग्रा लामा नाराबारि बारबाय ना बाइक सालायनानै एसे मोजां बाइकजों ओमफ्राय आंजों दंफायो सानैजों जोङो थांलायगासिनो ओमफ्राय नायनोसै जों दा सोर सासे माबायदि मानसिखौ लोगो लायो लोगो लानो थांदों जों सानैजों ओमफ्राय मा जायो मा जाया एटु जेट नङा दै बियो बेनिफ्राय डिसिसनबो जागोन खायफाया बुङो एटु जेट खोन्थानाय जागोन होननानै बुङो नाथाय जों दा एटु जेट नङा बारा नङा फुरा हाजो जायगा मा जायगा मोनबाय जायगाथ' गाज्रि नङा मोजाङानो ओमफ्राय भुटानखौ मोजां माबा खोनाया जानो हागौ आवासाखौ ओमफ्राय मा होननानै बुङो गियान गैयाना गियान गैयिनि थाखाय फुरा हाजो जायगाखानि एसे मोजां जायगा बेखौ खोन्थानोसै साल दंफां गोजा दङ बावहाय साल ओरैहाय मानि दं बियो जायखिया बेजों मा गामि मोनलाङो गामि दङ आरोखि बेबो देरबिल मोनहैयो दा देरबिल मोनहैयो हाजोआथ' मोजाङानोथ'लै ना गाज्रि नङाथ' हाजोआ ओमफ्राय बै गथ' एसे साल बागान दङ बेखौ नोंथांमोननो सियार खालामगोन दे आं एसे मा जायगा साहा बागान गायनाय बियो एसे गार्डेन दं टि गार्डेन ओमफ्राय नै बहाय दङआनोथ' गोथां बिराद मोजां जायो दा बिलाइफ्रा रजबजोबनांगौ बिलाइफोर गोदान गोदान मोजां नुखायो दा मा जों दा माहाय थांगासिनो दङ सिदायैनो बुंखादो अर्जन मोसाहारि सारनि स्कुलाव लाहैसै सारखौ एसे दा मा होनना बुङो सारनिफ्राय माखासे खोथा मिथिनानै लादों थ' जों सारनि स्कुलखौ जों मोनफैबाय आं गासैखौबो सारनि जों सावरायनाय बाथ्राफोरखौ मेन चेनेलाव थांगोन ओंखायनो नोंथांमोना नायलांबाय थादो दान्दिसे ओमफ्राय दा बेखिनियाव दोनथ'नो स्कुलाव हाबबाय दा उसुबिदा जायो रायज्लायनो मानो एक्सुवेलि आं सार गर्जनजों माखासे बाथ्रा सावरायदों बिथाङा दिनैनि बे थासारिखौ लानानै ओमफ्राय आरो इलेक्सन जानायनि बारै माखासे बाथ्राखौ सावरायलायनाय जादों ओमफ्राय बेयो जाहैबाय सार गर्जननिनो स्कुलनि ओमफ्राय मिसन बयबो बावहाय गोबां गथ'फोर दङ फरायनायनि फारसेबो गथ'फोरा मोजां डिभिजन लानानै मोजाङैनो पास खालामो ओमफ्राय मुस्लिम हिसाबै गोबां मुस्लिमफ्रानो मोजां फरायनाय दङ गथ'फ्रा बावहाय गोबां ट्राइब दङ बावहाय आथिकफोरबो दङ ओमफ्राय बर' मुस्लिम गोबां ट्राइबनि दङ थ' बावहाय दा एग्जामबो सोलिबाय थादों दानदिसे गोबां खोथाबो सावरायबाय गोबां खोथा मोनथिबोबाय जोङो लोगोसे एनिथिं एन्ड जे ना मा ब्रादार थांनोसै ओमफ्राय मा सोंखो नोङो बेनावहाय सोंनांगौखौ सोंबाय नामा भिडिअआ आदा अफेनाव फुल नुजोबगोन मेन चेनेलावहाय थांनानै नायोब्ला नोंथांमोना उन जाब्लाबो गोबावनि उनाव बे भिडिअखौ नायदोंब्लाबो नायहैबानो जाबाय सोंथिया आलदा आलदा आदाना एक्सट्रा बेलेग सोंखादों हारिनि थाखाय सारा मा खालामगोन जुदि फैयोब्ला आरो आंनि चेनेलाव एक्सट्रा बेलेग कुइसनफोर सोंनाय नुनो मोनगोन नोंथांमोना नायबानो बुजिगोन बिराद मोजां इनफरमेसन होदों सारा सासे गोरोंजों लोगोसे सासे प्रिन्सिपालबो मिशन स्कुलनि रोंगौथि गोनां सुबुं आरो जोंनो रोंगौथि गोनां लिडारफोरखौ जोंनो मस्ट इम्परटेन्ट नांगौ रोंगौथि गैयिफोरनि थाखायनोथ' जोंनि माखासे लिडारफोरा नाम लाला नोंथांमोनाबो बुजिगौ माबायदि खोथाफोर बाहायो ना नोंनि जा कयेक्टा मोननैसो सोंथिखौ आं बिराद मोजां पइन्टनि मोनदों आरोखि आदसा फार्स्टआव सोंनाय सोंथि थार्डना माबा मोनसे सोंथि सोंदोंना बे सोंनायखौ आं बिराद मोजां मोनदों दा आङो बिथांनि एनिथिं एमजेनावहाय हाबनानै नाय मोजां सोंथि सोंदों बियो मोजां फिननाय होफिनदों मा खालामबावनाय नङा होमबा
अफ्रि ब्लगखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय बरजन सारनाव फैदोंमोन मोजां नांदों सुरलित मोनदों आरो सावरायनानै मोजां नांदों गावखौनो गाव जेबो गैजायाब्लाबो माखासे मोजां राव ओंखारनायजोंनो नङा होमबा रावसोथ' खोथासोथ' मोजां खोथा मोजां माबा बुंहरोब्ला जों मोजांबो मोनो थ' लोगोफोर आं बिदिखौ बारा गोलावबो खालामला दोनथ'बाय गोजोन्थों